बे गथ'आनो मोजां नंखाया रायजो राजा नोंथांमोन बर्थमान ओंखायनो बियो बे गथ'आ नोंबां जाबां खोथायावनो उनिलमोनखौ बेफोरबायदि दावराव गन्डगलाव दावराव दावसियाव बायलाराव दिहुननाय जादों आरो रायजो राजा नोंथांमोन। जोंनि दाबायाव दं होननानै उत्तराखौ जानाखि भाइराल जानाय सिख्लाखौ जोंनि दाबायाव दं होननानै पुलिस लानानै फैदोंमोन आरो बेजोंहाय सो हेलो माय टू फैमिली वेलकम बैक टू न्यू वीडियो गाइस फाइनली आङो दिनै मोनसे न्यू वीडियो लाना फैलायबाय आरो बे भिडियोआवथ' नोंसोर दानि सिगाङावनो एसेखौ नुखाबाय जानांगौ आरो थाम्बनेल टाइटेलफोरावबो नुनानै मिथिखाबाय जानांगौ आङो दिनै रायलायफैगोन माने जोंनि बे अनिल नार्जारिमोनखौ कल रेकर्डजों भाइराल खालामनाय बे गार्ल्सआ गथ' फिसाया माने बियो दा गोमाना दङ आरो ना मानि थाखाय गोमाना थाखो माने केस सोलायलायनानै मानि थाखाय गोमाना दङ आरो बेजों लोगोसे दाउ गोमानाया बेजों जेनेखि अबेबा थांनानै हमजाहैदों बेनि उनावसो कल रेकर्डखौ माने बिसोरनि फन चेक बानायनायाव मोन्दों बेफोरदि आरो जेनेबा बेनिखायनो बिसोर दा सानैबो माने गोमानानै दङ आरो ना जेनेबा मायाव थांखो मायाव माखो बेखौथ' मिथिथ'ला बिदिबा नोंसोर नैबे भिडिअखौनो ससे नायबावबानो जाबाय अब्लाना नोंसोरबो गासैबो मिथिजोबनानै मोनगोन। लोगोफोर खुलुमबाय आं दा भिडिअखौ होनो गोसो गैयामोन लोगोफोर आङो दा बिदिनो बायदिसिना जाफ्लेबाय थानाय जाथायफोरखौ नुनायलाय थानो हायैनि आं एसे ससेबाबो भिडिअखौ होनाय जानोसै रायजो राजा नोंथांमोन गाज्रि दामोन माबाफोर गोरोन्थि जायोबा खेमाहा हरबानो जाबाय रायजो राजा नोंथांमोन आं बेखौ बुंनानै आं दा खोनासंलांदो रायजो राजा नोंथांमोन आं बुंनोसै दा बे दाख्लै उनिलमोनजोंसो जाथाय जानाय गथ'आ बे गथ'आ स्कुलाव थांनाय मानसिया माबोरैहाय खारखुमा लांनो हाखो बोरै ओंखारलांनो मोनखो बियो बिमा बिफाया डिउटि गैयामोन नामा बे बिमा बिफाया डिउटि खालामनो हायाखै नामा एसेबाबोथ' बे गथ'आ एफाबां बायरा जानानै बिमा बिफाया एसेबाबो दायथ' लानांगौमोन माब्रै दं माब्रै गैया अबेथिं थांदों अबेथिं थाङाखै बेफोरखौ एसेबाबो डिउटि लानांगौमोन बे गथ'आनो मोजां नंखाया रायजो राजा नोंथांमोन बर्थमान ओंखायनो बियो बे गथ'आ नोंबां जाबां खोथायावनो उनिलमोनखौ बेफोरबायदि दावराव गन्डगलाव दावराव दावसियाव बायलाराव दिहुननाय जादों आरो रायजो राजा नोंथांमोन बेबायदिखायनो बे गथ'आनो गोसोआनो गाज्रिखा गथ'आ गोसोआ मोजां मोनबा रायजो राजामोन एफा गिदिर पुलिसाव केस होजालायनाय बेफोरबायदिखौ गाव बिमायाबो साननांगौमोन बा बिफायाबो साननांगौमोन एसेबाबो आंनि फिसाया ओरैबायदि गोरोन्थियाव थांबाय ओरैबायदि गिदिर जाबाय होननानै एफाबां गिदिर हालोदाव गोलैनानै थाबाय आं मोजाङै डिउटि खालामनांसिगोन बे गथ'खौ बोरै खालामबा बोरै मोजां जालांगोन बेखौ नायनांगौमोन रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दा रायजो राजामोन दा बे गथ'आ बबे जायगायाव थांदों बेफोरखौथ' बिमाया एसेसोथ' सुलुग लानांसिगौ बिफाया दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन फोथायनोबो गोब्राब जासिगोन रायजो राजा नोंथांमोन फोथायनो गोब्राब जागोन दा बे गथ'आनो गाज्रि बेनावनो दङ दाया बे नैबे खोथाया फैनोसै ना दा गथ'आ माने स्कुलाव थांनाय गथ'आ मानो खारखुमा लांनो मोनखो ओमफ्राय दा बे गथ'आ अबे जायगायाव दङ बेखौ दासिमबो जेबो मोनाखै आरो रायजो राजा नोंथांमोन सोरनि रिपर्ट दङ दासिमबो मानो मोनाखै दासिम मानो दाबो गथायनो हायाखै रिपर्टखौथ' मोननांसिगौ ना रायजो राजा नोंथांमोन बे गथ'आ मोजां नंगौबाबो गाज्रि नंगौबाबो जेन'बा बे गथ'आ केसखौ होबाय ओमफ्राय स्कुलाव थांनांगौ फैनांगौ बे गथ'आ न'आवनो थानांगौमोन न'आवनो नुनांगौ बे गथ'खौ थांलाय फैलाय स्कुलावनो थांनांगौ थां फरायफै बे गथ'आ गावनो मोजां नंखाया आरो रायजो राजाफोर दा बे दाया नंगौबाबो नङाबाबो बे गथ'आ खारखुमानो मोनामोन बेबायदिबा माथो उल्थासो जागोन दाया रायजो राजा नोंथांमोन बिसिनि गथ'खौ गावसोर गथ'खौ गावसोर न'आव दोननो हायाखिसै ना आरो बे गथ'आ न'आव थानांगौमोन स्कुलाव थांनांगौ फैनांगौ बेबायदि खारखुमानो मोनामोन एफाबां गिदिर केसाव गोलैनानै बेबायदि खारखुमानो मोनामोन बे गथ'आ न'आव थानांगौमोन बिमा बिफाया एसे साबधान होनांगौमोन डिउटि होनांगौमोन रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा बे गथ'आनो गाज्रि ओंखायनो बे गथ'आ गाज्रि गियान आखलाव थांखानायखायनो सिगाङावबो थांखाबायमोन खोमा रायजो राजामोन बेबायदि ओंखायनो बे गथ'आ खारखुमाफिननो चान्स लानानै बियो खारखुमा लांबाय एफा गिदिर जाथाय जानानै बेफोरबायदि खारखुमानो नाङामोन बेबायदिबा गावसोरनो केस होबाय गावनो खारखुमाबाय गावनो केस होबाय गावनो खारखुमाबावबाय बेबायदिबा होमबाथ' दावोद गावसोरनो गाज्रि बे गथ'आनो गाज्रि आरोखि रायजो राजामोन ओंखायनो बयबो सानखागोन बे गथ'आ बेबायदि गाज्रिनि थाखायनो खारदों ओंखायनो मेडिकेल रिपर्टखौबो होनो हायाखै रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन कमेन्ट बक्सआव हरदो केस जाखानाय सिख्ला गथ'खौ लानानै थांनानै
बबे जायगायाव दोनहैदों बेलाय बबेहाय लाखुमानानै थांदों जेनेबा बे गथ'खौ लाखारनानै थांनानै लाबोनानै दोनफैफिननो हानांगोन आरो जेरैबाबो बे गथ'खौ लाबोनानै न'आव दोनफैनांगोन एफा गिदिर केस जानाय गथ'खौ बेबायदि लाखुमानानै थांनाङामोन आरो बेबायदि लाखुमानानै थांनानै आरो नोंसोर कन्टेक्ट खालामनानै कन्टेक्ट लालायलायनानैसो लांखुमाखादों बे गथ'खौ नोंसोर बिदियावनोथ' गाज्रि सानजाबाय दा मालायफोर रायजो राजाफ्रा नोंसोरखौ दा मोजां होननाय नङा आरो बे गथ'खौ जेरैबाबो नोंसोर लाबोनानै दोनफैनांगोन नोङो बे जाय गथ'खौ नों बे केस जानाय गथ'खौ लानानै थांदों बे गथ'खौ नोङो न'आव दोनफैफिननांगोन होमबा गसाइगावआव केस होलायलायनायखौ दा खोनानो मोनदों रायजो राजा नोंथांमोन जाय मानसिया पुलिस केस होजादों बे मानसिफ्रा मालाबाबो आरो जेरावबो खारखुमानो चान्स गैया रायजो राजा नोंथांमोन आरो गनाय नङा रायजो राजा नोंथांमोन पुलिसआ ओरैनो केसखौ नाजावा रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन जेलानोखि पुलिसनो केस होदों रायजो राजा नोंथांमोन पुलिसनि आखायाव केस गोलैबाथाय नंगौबाबो नङाबाबो पुलिसफ्रा केसखौ नाजावखायो रायजो राजा नोंथांमोन नागिरगोन रायजो राजा नोंथांमोन नोंसोर बबे जायगायाव थांदों बिसोर बबे जायगायाव थांदों बबेहाय दंहैयो बेखौ बिसोरो जेरैबाबो नागिरनानै सुलुग लायै नागिरगोन आरोखि आरो सिआइडि फाथायनोबो हागौ रायजो राजा नोंथांमोन मानो होननानै बुङोबा रायजो राजा नोंथांमोन पुलिसनि खामानियानो बेनो रायजो राजा नोंथांमोन नंखायना नंगौ रायजो राजा नोंथांमोन कमेन्ट बक्सआव हरदो आं बेखिनिखौ बुंनानै रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर उत्तरा जायखौ होनो दाख्लैसो बावैसो दुलाइस्रि एरियानि सासे सिख्ला जेन'बा सर्ट मुभिनि मावग्रा बे अनिल आरो दैदेनमोनजों जानाखि मोगा मोगि दावराव दावसि जालाय आरो ना स' बे दावराव जागासिनो दं आरो ना ओमफ्राय दासो बावैसो मोनसे घटना जादों जोंनि दाबायाव दं होननानै उत्तराखौ जानाखि भाइराल जानाय बे सिख्लाखौ जोंनि दाबायाव दं होननानै पुलिस लानानै फैदोंमोन आरो बेजोंहाय लोगोसे सान्दिनि होननायनि बिमा फैदोंमोन उत्तराय लानानै फैदोंमोन होननानै गोमादों होननानै फैदोंमोन आरो ना नेरसोन दाबायाव ओमफ्राय रं इनफरमेसन हरग्राखौ 24 आवार्सनि गेजेराव नांगौ आरो ना नंखाय खोथा बुंनानै जानला मोनला बेफोरबायदि पुलिस बायदिसिना लाबोनायनि थाखाय नांगौ माला फैया सोर सान्दिनि सोर उत्तरा जों बारा मोजाङै मिथिनाया नाथाय भाइराल जादों बेनि नामाव उत्तरानो आरो जाय गोमाजानाय बे सिख्लानि नामा सान्दिनि होनो जाहैदों स्ल' एरियानि थ' नंखाय इनफरमेसन मानो हरनांगौ माला फैया जोंनि दाबायाव थ' नैबे क्लिपखौ नायग्रो बे फट'खौ नायग्रो आरो ना नैबे बे गथ'आनो नैबे आंनि उन्दैखौ लानानै फैबाय मा नाम होनो बेखौ नोंसिना सान्दिनि नाम सान्दिनि बे लानानै फैदों आरो उत्तरा सान्दिनि लानानै फैदों आं बिसोर मा बिब' बिनानावखा नामा ना ओरैनो गामिनि आलदा गामिनि बै नैबे हाथिगरनि आङो नोंहा हाथिगर बियो माबानि जलायस्रि बै मुसामारिनि दैनि मुसामारि स' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय जानांगौ जानाखि दाख्लैसो सर्ट मुभि गाग्रा अनिल आरो बेजोंहाय लोगोसे दैदेन ओमफ्राय आं बुंजोबला आरो नामखौ बुंनो थांला ओमफ्राय बेजोंहाय भाइराल जानाय लोगोसे बिनि सिख्ला नामा जाहैबाय उत्तरा होनो उत्तराया लानानै फैदोंमोन सान्दिनिखौ दा रं इनफरमेसन हरग्राया ओरैबायदि हरदों नेरसोन दाबायाव दं होननानै सान्दिनिखौ खोन्थाहरदों जाहैदों ओमफ्राय उत्तराबो दं होननानै खोन्थाहरदों जाहैदों बेनिखायनो पुलिस फैदों ओमफ्राय बेनिफ्राय दा सान्दिनिनि बिमाया एफआइआर होदों थानायाव ओमफ्राय बेनिफ्राय थानानि पुलिसफ्रा फैदों